जाफुंसारनि जानानै बालिसां दुलाराय बाथौ गौथुमनि जि रैखाथि मायथाइ फालिथायनि जि गेवलां मेल बे गेवलां मेलाव बाथौ बर'फ्रा दंफैयो। बे समाव जों बाथौ बिबुंसारनि जानानै जों मोननो हादों मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि सार। बे सारनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ जों मिथिनानै लागोन। गिबियावनो बाथौ बिबुंसारनि जानानै सारखौ दा बे समाव सारा जि रुफाथि मायथाइ फालिथाय बे फालिथायाव बाहागो लाफैनानै सारा बिराद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा बिश्वनाथ जिल्लानि बालिसां बियाबनि सिङाव थानाय 170 गामि दङ। बे बाथौआरि रायजो राजा बिथां आइ आफा आदा बाजै देउरि गोथारि आसारि बिथांमोना गासिबो बे हाबाफारियाव बे खान्थामि हाबाफारियाव बाहागो लादों आरो बे हाबाफारिफोरखौ मोनथिनानै आरो दिनैनि बे गेवलां मेलाव आंखौ आलासि महरै लिंहरनायाव आं बाहागो लाफैनो मोनदों आरो गासैखौबो लोगो मोनलायनानै जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनिसिम मोजां मोनसे मेसेज होनो हादों। बे समाव सारनिसिम मोनसे सोंथिबाव दुलाराय बाथौ गौथुमा 1992 मायथाइनि 12 मेयाव दाजादोंमोन। दा दिनैसिम 28 बोसोर जाबाय दुलाराय बाथौ गौथुमा। दा बे समाव धोरोम फोसाबनाय आरो फोसावनाय बिथिङाव बेसेबांसो जौगासारनो हादों होननानै सारा बुंनो हागोन? दिनैनि समाव जौगासार होननानै बुङोब्ला आगोलाव जों आसामखौ लानानै मोनसे सिन्था सरसा खालामनाय जादोंमोन। दा फैयै बियो दिनै आसामनि बायजोआवबो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव जोङो साखाथियाव थानाय हिसाबै जों अरुणाचल आरो वेस्ट बेंगल, दार्जिलिं, नेपाल आरो गोदानै जोङो बांलादेशजों जगाजग खालामनानै बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि आवथायाव लाबोनो हादों। आरो लोगोसे दिल्लीयाव थानाय मोनसे बाथौ इउनिट मोनसे दाफुंना लानो हानाय जादों। आरो बेबायदियै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों धोरोमारि बाथौ धोरोमखौ जौगासार होनायाव जों गोबां खामानि मावदों आरो जोंनि जिल्ला आफाद, लाइमोन आफाद, माइनाव आफाद बे खामानि मावनायाव जों बारसोमनानै जोंनि दैदेनगिरिफोरा खामानि मावगासिनो दङ जायगा जायगा। दुलाराय बाथौ गौथुमा जि बाथौ धोरोमखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनो नाजागासिनो। बे समाव दुलाराय बाथौ गौथुमखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनांगौब्ला जों बाथौआरि सिबियारिफोरा माबायदि सांग्रां जानांगौ? दिनैनि समाव जोङो दिनै दावगालु मुगायाव जों गोदोनि बायदि बे गामि जों धोरोम फोसाबबाय थाबा जाला। जों डिजिटेल जुगाव दिनै जोङो गासैबो जोङो गोरों गोरा जाबाय। बेबायदि जोङो डिजिटेल जुगाव गासैबो जोङो मोनसे सिस्टेमनि गेजेरजों खामानि मावनांगोन। जोङो दिनै अनलाइननि गेजेरजों खामानि मावनांगोन। धोरोमखौ जोङो डिजिटेलनि गेजेरजों फोसाबनाय खान्थि गुबुनजों बिश्व दरबाराव जों सिनायथि होनोब्ला जोङो गामि लेभेलनिफ्राय लानानै जोंनि फरायसालि, जोंनि फोरोंगिरि, जोंनि लेक्सारार गासैबो जोङो जयै जोङो बेनि खामानि धोरोम फोसाबनाय खामानि मावनो थाखाय जों बाहागो लानांगोन गासैबो। बे समाव दिनैनि जि बालिसां बियाबनि जि रैखाथि मायथाइ फालिथायनि गेजेरजों सारा नैबे बालिसां बियाबनि रायजो राजाफोर बाथौ सिबियारिफोरनो मा मेसेज होनो सानो? आं बेखौनो खावलायनो सानदों जों फैबाय थानाय बाथौ गोथार सान 26 जानुवारि गोग्लैदों आरो बे 26 जानुवारिजों बे दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ गोथार सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय आरो बिथांमोना दिनै रादाय होदों जोङो आगोलनि बायदियै देग्लायबो जोङो गाजा गोमजायै जोंनि बाथौ गोथार सानखौ फालिनो थाखाय आरो फालिगोन होननानै बिथांमोना बुंदों।